लोगोफोर नोंथांमोननि सेराव फिन खेब गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आं लोगोफोर नोंथांमोना बयबो मोनथिखाबाय जानो हागौ फेसबुकनि दारै गोबाङानो बियो दायो शेयार जादों मानो होननानै बुङोब्ला बिथाङा गोदो खनसे भाइरेल जाखांदोंमोन आरो दाबो खनसे गावनि बिसि फिसायजों लोगोसे बुलायनानै बेफोरबायदि जाथाया जादों होनना बुंनाय खोनादों लोगोसे बिथांनि गाज्रि भिडिअ भाइरेल बा बायदि बायदि रोखोमनि भाइरेल जादों होनना बुंनाय खोनादों नोंथांमोना मोनथिखाबाय जानो हागौ बै आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेलखौ नायनानै एसेब्लाबो नङाब्ला लोगोफोर कनजिता बर'आहाय दिनै मानि थाखाय दिनै ससियेल मिडियाआव एसेबां दावराव एसेबां भाइरेल जादों आरोना लोगोफोर जियानो जा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय जिथा बिनानाव नोङो इसिबां सिगांनिफ्रायनो हौवाजों खस्थ' होजाबोबाय थाबाय बुग्लिजाबोबाय थाबाय जोङो बेसेबां सिगांनिफ्रायनो नुबोबाय थादों माने नोङो हौवाजों इसेबां बुजायो इसेबां गुलि गुलि साजा होजायो बायदि बायदि खालामजायो जोङो एकदम सिगांनिफ्रायनो नुबोबाय थादों नायबोबाय थादों नों मानो दाबो हौवाखौ गारनो हायाखै मानो गारनो हायाखै नोङो दाबो गारनो हायाखै नोङो दाबो गारनो हायाखै हौवाखौ दाबो फाथैलाय बिसिनो हायाखै हौवाखौ डाइभर्स खालामनो हायाखै दासिमबो गाराखै जोङो बुजानायखौल' नुबाय थादों जोंबो दुखु मोनदों नङा जोंबो जोबोद दुखु मोनदों नोंनि बे गारनो हायैनिफ्राय जोङो मोनथियो नों जे हौवाखौ दासिमबो गारनो हायाखै जों बिनिफ्राय मोनथियो कनजिता बिनानाव नोङो द्रामासो खालामदों नाटकसो खालामदों नोङो नाटकसो खालामफ्लादों नोङो जों बिनिफ्राय मोनथियो आरो बिनिफ्राय रोखा मोनथियो जुदि बेबायदि मारोब्ला नोंनि हौवाया जुदि बेबायदि नोंखौ दुम दाखाल खालामग्रा मोनबा नोंखौ बेबायदि साजा होग्रा मोनबा नोंखौ बेबायदि इनाय खालामग्राब्रा नों हौवाखौ गारनानै खारसिगौमोन सिगाङावनो नाथाय नोङो गारनानै खाराखै बिनिफ्राय जोङो मोनथियो बियो ससियेल मिडियानि मोनसे द्रामा जायखौ जोङो नाटक भावथिना होननानै जों मोनथियो भावथिनासो बियो भावथिना रायजो राजा नोंथांमोन कनजिताखौ जोङो बाख्नायनांगोन मानोना कनजिता बिनानावा जोबोद मोजां एक्सेलेन्ट आरो भिडिअ'ग्राफि कन्टेन्ट क्रियेटर ससियेल मिडियानि सासे मोजां कन्टेन्ट क्रियेटर आरोना मोजां मोजां कन्टेन्ट सोरजिनो हायो खिन्थु जाय कन्टेन्टखौ पाब्लिकआ एट्रेक्टिभ खालामो गोसो होनानै नायो बैफोरबायदि कन्टेन्टखौ मा खालामनो हायो कनजिताया बानायनो हायो ससियेलि एक्टिभिटिस दिनै बे ससियेलि हौवा हिन्जावनि गेजेराव नांलाय खमलाय बुलायनाय बे मोनसे ड्रामा ससियेलि बेयो कन्टेन्ट हिसाबै बेखौ बानायदों कन्टेन्ट क्रियेटर इन्टेलिजेन्ट बेखौ मा होनो क्लेभार सालाक होनना बुङो आरोना सैतान माने दा ससियेल मिडियायाव मोजां जादों मोजांखौनो होननांगोन कन्टेन्ट क्रियेटर हिसाबै दा बेखौ रायजो राजाफ्राथ' फोथायखानाय नङा होमबा बेखौ रियेलिटि होननानै नंगुबै होननानै रावबो सानखाया रावबो साननाय नंखाया मानोना बेबायदिखौ बियो गोबां सिगांनिफ्रायनो खालामबोगासिनो नालाय सिगांनिफ्रायनो जों नुबोगासिनो माने आजि खोब 3-4 बोसोरसो जाबाय आरोना कनजितानि कन्टेन्टफोरा बेबायदिनो गोजा आरोना बेयाव जोङो रियेलिटि आरो मा होननानै जोङो साननो हाया पाब्लिकफोरा फोथाया आरो बिदिखौ माने बेयो माने मोनसे ड्रामाटिकेल आरो कन्टेन्ट क्रियेटर भिडिअ क्रियेटर माबायाव गोलैयो आरो बियो A few moments later गाज्रि भिडिअ हराब्ला अदेबानि माने नेकेड भिडिअ हराब्ला बुंनाय जादों रायजो राजा नोंथांमोन माने गाज्रि भिडिअ हराब्ला हौवाया गावखौ थानो सान्थि होआ थानो सुख होआ दिगदार खालायो बेबायदि फोरमायदों आरो गावनि हौवाया मा खालायनो जेब्ला हौवाया हिन्जावखौ बुयो बुनाय समाव हिन्जावखौ दख'ना खुनानै लन्थं भिडिअ खालामनानै लायो
थ' रायजोफोरनो बे बाथ्राखौ दिनै फोरमायफैबाय, रायजोफोरनो दिनै खोन्थाफैबाय, ससियेल मिडियायाव फैनानै रायजोफोरनो खोन्थाफैबाय। दिनै रायजोफ्रा बिनि बिजिरनायखौ लायाखै। अथ'स' गोजाननि रायजोफ्रा लानो हायाखैब्लाबो बेहा गामि दंना गैया, बे मानसिया गामि दंना गैया, बे मानसिया समाज दंना गैया, बे मानसिनि न'खराव बिमा बिफा दंना गैया, बाय बाहागि दंना गैया, आरो गावबुरा सेक्रेटारि दंना गैया, समाजाव नियम निथि गैया नामा, दंना गैया? दा अजद होफैदों, गावनि हौवानि सायाव अजद होफैदों। बियो फैसा खामायनायनि थांखि ना मा जोंखौ बुंनो हाया, जों बेखौ अजद हिसाबै लानो हायो। बेखौ मोनसे मा होनदों नालिस हिसाबै जोङो लानो हायो। थ' बे भिडिअखौ नुनानै गामिनि रायजो राजाफोरा बिजिरनो हायो सैथोआ मा, आन्दोआव मा दंमारो, बिसोरनि संसार जानाया मा दंमारो। रायजो राजा नोंथांमोन, बिनिफ्राय जोङो नोंथांमोना मोनसे खोथाखौ गोसोआव लाखि, मोसानि सल' नोंथांमोना खोनादों जानांगौ। मोसानि सल'खौ सासे लावखारा सानसेखालि हाग्रायाव मोसौ गुमबाय थादोंमोन। अब्ला बियो मा सोलो खालामदोंमोन, मोनसे बिनि गोसोआव मोनसे सोलो फैदोंमोन गामिनि रायजोफोरखौ थगायनो थाखाय। बियो मा बुंदोंमोन, मोसाफैदों आरो मोसाफैदों, मोसाफैदों आरो मोसाफैदों होननानै बियो गामिनि रायजो राजाखौ बियो गाबख्राव गाबख्राव गाबज्रिदोंमोन, लेंहरदोंमोन। अब्ला गामिनि रायजो राजाफोरा सिखा, जं, रुवा बायदि बायदि लावथि लानानै ज' ज' खारबोदोंमोन। अब्ला बै लावखारा मा बुंदोंमोन, मिनि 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 बुंदोंमोन, फैयाखैलै, आं थगायदोंसो, फैयाखै, मोसा फैयाखै, आं थगायदोंसो होननानै मिनि मिनि बिदि बुंदोंमोन। ओमफ्राय बिनि बुंनायखौ खोनानानै रायजो राजाफोरा न' फारसे गिदिंनानै थांफिनदोंमोन। रायजो राजाफोर, बिनि उनाव सानसेखालि, साननैसोनि उनाव, गोबां साननि उनाव मोसाया थारैनो ओंखारमारदोंमोन। अब्ला बै मानसिया रायजो राजाफोरखौ आरो फिन गावखौ रैखाथिनि थाखाय, गावखौ मदद खालामनायनि थाखाय रायजो राजाफोरखौ गाबज्रिदोंमोन। अब्ला बियो बुंदोंमोन, मोसाया आंखौ अरबायलै, मोसाया आंखौ अरबायलै। अब्ला रायजो राजाफ्रा खोनादों आरो खोनानानै सानबाय, है थांनाय बारावबो बियो थगायदों, सिगाङावबो बियो थगायदोंसोलै बियो, नाथाय जाथाया सैथो, नाथाय बिनि आखल आरो केरेक्टार, सभाब चरित्रनि थाखाय दिनै बियो रायजोफोरजों बियो फोथायजायासै। ओइदिनखालि मोसाया बेखौ अरनानै अख्रेबनानै जाना थांबाय। रायजो राजाफोरा नाथाय सासेबो बेयाव गसंहैयासै। थ' नोंथांमोना बे सल'निफ्राय मा बुजिखो, मा मोनदांखो? रायजो राजा नोंथांमोन, माब्लाबाबो सोलो खालामनानै माब्लाबाबो बेबायदि दागेले। सानसे समाव रावबो माने फोथायनाय नङा आरो बेबायदि। आंनि फेक फेसबुक खुलिनानै बे आंनि गाज्रि गाज्रि पिक्सार आंखौ हगारगासिनो, नाथाय आं गावनिनो फिसाय साननानै फिसा सासे गारबोदों हिसाबै आं बेखौ केस होनाय जायाखै। आंखौ बियो ससियेल मिडियायाव लासिं सिं खालामजोब्बाय। आंखौ बियो गोजानाव थानाय समाव बियो आंखौ गाज्रि पिक्सार हराबा आंखौ बियो जानो लोंनो सान्थि होआमोन, फिसा फिसौजों थानो सान्थि मोनामोन। न'खराव सिनि जाथों होननानै आङो हरोमोन। बुबाबो आंखौ दावराव दावसि जाबा बियो बुसे बुनानै आंखौ दख'ना लंथं खालामनानै बियो भिडिअ खालामनानै लायोमोन। आं बे हौवाजों रायजो जानो हानाय नङा, आं ओरैबादि जुजिबाय, नाथाय आङो बिनि खालामनानै जानाया अभार जाबाय।